जबा थांलायनाय फायबायदि अबखौजों बायखांनि जबा थांलायनाय जरा सापायका बाखौजों जांगरि खालायनानि जरा सापायका बाखौजों बाखरि सलायनानि जरा सापायका बाखौजों जांगरि खालायनानि जरा सापायका बाखौजों बाखरि सलायनानि Hambai sini buguk sangno. Punya hotel, orang punya hotel kini mesej saja ni. BJP, Bulgari Harisa, BPM Harisa, Congress Harisa, siapa pada bukan ini orang, orang Harisa. Boleh ke Hambai, boleh ke Hambai.